बे 3 months फुटबल कोचिं केम्पखौ अर्गानाइज खालामदों महनपुर थुलुंसि क्लाब सिमेन्ट आनसलिक एबसु आरो इउबिपिअ आरो बेखौ स्पन्सर खालामदों मिसिं अट'नमास काउन्सिल गगामुंनि आरो बे फ्रि कोचिं केम्पनि मटिभआनो जाहैबाय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि लाइमोनफोरनि फुटबल स्किलखौ मा डेभेलप खालामनाय आरो बिसोरनि टेक्निकेल स्किलफोरखौ इमप्रुभ खालामनायजों लोगोसे बिसोरनो निउ टेक्टिकेल जिथु टेक्टिकेल फुटबल टेक्टिकेल बेखौ जोङो फोरोंनाय आरो जेरै बल जागलिं ड्रिबलिं हेडिं द बल पेनाल्टी शुट्स आरो हाउ टु डिफेन्स हाउ टु रिसिभ द बल एन्ड पास पारफेक्टलि आरो टु लिड देम healthy lifestyle and to teach them the values of practice, good communication, teamwork, hard work, and to offer them a professional football training. दा बेबायदि जिहेतु जोंनि ओनसोलाव गोबां गोलैसोना थानाय गामिफोरनिफ्राय गेलेनो फैदों दा बिथांमोना गेलेखांनायनि उनाव जुदि बिथांमोनखौ मोजां मोनसे थाखोआव लांनो थाखाय आरो मा बेबस्था लाबावगोन दा बिथांमोनखौ आसा खालामो जों बे कचिंनि गेजेरजों गोबां टेलेन्टेड प्लेयार्सफोरखौ बासिख'नो हायो आरो जोंहा गोबां डिस्ट्रिक्ट सिलेक्सन जायो स्टेट सिलेक्सन जायो दा सन्तोष ट्रफिनि सिलेक्सन साननैसोनि उनाव जागोन होनना खोनादों बेफोरावबो जोङो बाहागो लानानै गथ'फोरखौ बासिनानै जों बाहागो लाहैगोनखौ जोङो आसा खालामो बिनि थाखाय मा सुबिदा होगोन बिथांमोननो जोङो बे कचिं जोबनायनि लोगो लोगोनो जोङो बिथांमोनखौ जिथु टेलेन्टेड प्लेयार्स स्किल जायफ्रा मोजाङै सोलोंनो हादों बिसोरखौ जों बासिख'नानै बिथांमोनखौ बे सेलेक्सन ट्रायलफोराव जों लांनाय सुबिदाखौ जों खालामगोन होननानै जोङो खोथा होयो आरो बेयाव जिहेतु फोरोंगिरि हिसाबै गोजान जों मणिपुरनिफ्राय लाबोदों होननानै खोनानो मोनदों आरो बिथाङा माबायदि प्लेयार्स आरो बे बिथांनि फोरोंनाया माबायदि बिथाङाथ' जोंनि बेयाव फोरोंनायनि सिगां बिथाङा दुलियाजानाव 2 बोसोर दुलियाजान फुटबल कोचिं केम्प बिथाङा 2 बोसोर बेयाव फोरोंबाय आरो लोगोसे बिथाङा सासे नेशनेल प्लेयार बिथाङा एफसि गवायावबो जुनियर टीमाव गेलेखांबाय 1 बोसोर आरो बिथाङा गोबां जोंनो निउ टेक्टिकेल्स जिथु जायफोरखौ जोंनि ओनसोलनि गथ'फ्रा मोननो हायाखैमोन बेखौबो बिथाङा मोजाङै मोजां फोरोंगासिनो दङ आरो बिथांनि गथ'फोरा दासिमबो बिथां बुंनाय बायदिबा गोबां जोंनि ओनसोलावबो रोंगौथि गोनां प्लेयार्सफोर दं नाथाय नांगौथि जिथु टेक्निकेल्स बेफोरखौ मोनाखै बिथाङा बेफोरखिनि टेक्निकेल्सबो होलांगोन होननानै जों सिगाङाव बाथ्रा बुंदों आरो हेड कच हिसाबै दङ जोंहा थौनावजाम शंकर सिंह बिथाङा मणिपुरनि आरो लोगोसे एसिस्टेन्ट हिसाबै जोंनि ओनसोलनिनो गथ'फोर जेरै कमले सोमखोर हालिम आरो हिरा आरो जोंनि हांख्राय बिथांमोनाबो जोंखौ गोबां सापर्ट खालामदों आरो लोगोसे जोङो टारगेट लादोंमोन 300 स्टुडेन्ट्सखौ कचिं होनाय नाथाय जोंनि ओनसोलाव ओरैबायदि गोबां गथ'फोर दङ फैयै 559 रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन नाथाय रेगुलार एटेन्डेन्स सफैनो हानाया 420 आरो जों बेखौ मोनब्रै ग्रुपआव रानदों 8 to 12 16 to 18 13 to 15 आरो 19 एबभ जोङो 16 to 18 आरो 19खौ जोङो फुंनि शिफ्टआव लायो आरो बेलासियाव 2:30 जोङो 8 to 12 आरो 13 to 15खौ लायो आं साबायखर बावहरो मिसिं अट'नमास काउन्सिला जोंखौ बे कचिं केम्पखौ अर्गानाइज खालामनो थाखाय बेनिखायनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार परमानन्द साइङा प्रभात बसुमतारी स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयारनि इसि एमएससिनि आरो लोगोसे डब्लिउपिटि आरो बिसि आरो ससियेल फरेस्ट्रिनि इसि मलेन्द्र नार्जारी सार बिथांनिसिमबो आं गोबां साबायखर बावहरो आरो लोगोसे महनपुर थुलुंसि क्लाब एबसु आरो इउबिपिअआ जोंनि ओनसोलनि इडुकेसन एवारनेसआनो जा स्पर्ट्स एक्टिभिटियानो जा गोबां बेफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां हाबाफारि मावबोगासिनो दङ आरो जोङो इयुनावबो बिदिनो मावलांबाय थागोन होननानै आसा खालामो